मानो गोसोखाङो गोमायखो फैफिनदो फैफिनबानो जाबाय जि जाबाय फैफिन नोङो हेल' एभ्रिवान आदैमोन मादैमोन नोंथांमोननि गेजेराव आं फैलायबाय आरोना आरो जाय गोदान बे चेनेलखौ साबसक्राइब एन्ड लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव स' नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेइलाव नुखाबाय जानो हागौ आरो लोगोसे इन्ट्र'आव नुखाबाय जानो हागौ आरोना बिथांनि बिमाया ओरैबायदि दुखु मोनदों आरो बिथांनि बिमाया ओरैबायदि गाबदों आरो बिथां फिसाजोआ गैयिनिफ्राय ओंखाम जानो ना दै लोंनो ना न'आव थानो जेबो सुखु गोजोन जेबोआनो गैया आरोना न'आवहा थ' बिदिब्ला नोंथां बिनानावा बा आब'आ आंनि भिडिअखौ नुबाय बायोब्ला नोंथाङा नोंथांनि न'सिम दावबायबो मानो होनना बुङोब्ला नोंनि बिमा बिफाया नोंनि दुखुजों ओंखाम खबसे मोजां जानो गोसो गैयै आरो नोंखौ गोसोखांबाय थायोनो नोंनि बिमा बिफाया स' आं बेखौनो बुंनो सानो जे लोगोफोर नोंथांमोना जुदि बहाबाफोर नैबे बिनानाव बा आब'खौ नुयोब्ला आरो नुबाय बायोब्ला निस्सय माने आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारा नैबेयावनो थागोन आंनिया आरो डिसक्रिपसनाव आंनि कन्टेक्ट नाम्बार वाट्सएप खालामनो हागोन बा फन खालामनो हागोन स' आं जेबो साना बाट बहाबाफोर नुबाय बायोब्ला आरोना नोंथांमोना निस्सय फन खालाम आरो लोगोसे थाबैनो थाब माने खोन्थाहरबानो जाबाय आरोना स' बिथांनि बिमा बिफाया जोबोर दुखुआव दं आं बिराद दुखु मोनदों बेबायदि जानाङा जोंनि बर' माहारियावल' बेफोरबायदिया मानो जाबाय थायो आं एसेबो मोजां मोना आरोना बेबायदि जाबाय थानाय जाथायफोरखौ नुयोब्ला आरो दिनै सासेया बहाबा सोरजोंबा लांनानै दोनखारलाङो साननै सानथाम थायो हप्तासे हप्तानै थायो आरो बिनि उनाव मा जायो बिनि उनावहा मा जायो नोंथांमोनाथ' मिथिखागौ आरो जायनाखि दा गोबां आरोना जोंनि बर' आइजोफोरा गुबुनजों थांनानै थाहैनाय गुबुनजों खारखुमा लांनाय दा गुबुनजों फन रायलायनाय गुबुनजों मेसेज गेलेनाय बेफोरबायदि दंबाय थायोब्ला बन्द' खालाम मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदिया उनाव गावनो बेफोरबायदिनि माने फिथाइनि साजाखौ गावनो मोनो आरोना आं बुंनायखौ बुजिदोंना बुजियाखै आं मिथिया आंनि बुंनायखौ एसे बुजि आरो लोगोसे नोंथांमोना जुदि सोरजोंबा माबाफोर लाइनाव दं आरो गुबुन जातिजों माबा मोनसे लाइनाव दंब्ला बेफोरखौ गारना बिथाङानो जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरोना स' उदालगुरि पानेरि 3 नं भुटियासां मा बुङो आमलायगुरि गामिनि आरोना प्रेमजित वारि आरो बुदुलि वारिनि फिसाजो आरोना फिसाजोआ बिदांस्रि वारिया थांनाय मे दाननि 23 खालारावनो गोमानानै दं जाहैबाय आरोना थ' आरो मिथिनाय बायदिब्ला बिदांस्रिया हरनि समावनो न'निफ्राय गोमानानै थांदों खारखुमानानै थांदों आरोना आरो फुंनि समाव न'खरनिफोरा बिमा आरो बिफाया जेब्ला न' सिङाव हाबनानै नायोब्ला बिदांस्रिखौ नुवाखैसै आरो दिनैसिम दानसे जालांबाय जायनि जाहोनाव न'खराव दुखुजों सहायनानै दं आरोना स' आरो लोगोसे उदालगुरि पानेरि 3 नं भुटियासां आमलायगुरि गामिनि आरोना नैबे बिनानाव एबा आब' आरोना जियानो जा आं नोंथांमोनखौ खोन्थाबाय आरो लोगोसे माने बहाबाफोर जुदि नुयोब्ला नोंथांमोना नैबेखौ खोन्थाहरबानो जाबाय आरोना खोन्थानो दाबाव आरो लोगोसे आं बेनि माबाखौ फरायनानै होनि आरो लोगोसे डिसक्रिपसनावहा आंनि कन्टेक्ट नाम्बार आरो लोगोसे बिनि गाहायाव आंनि कन्टेक्ट नाम्बार आरो बिनि बिमा बिफानि गासैबो माने नाम आरो गामिनि नेम गासैबो थाजोबगोन बहाबाफोर नुयोब्ला खबर हरबानो जाबाय आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव बेफोरबायदिया मानो जाबाय थायो बेफोरबायदिया जाबाय थानाङा आरोना आं मोजां मोनाखै आं बिराद जोबोद दुखु नांदों बिमा बिफाया गाबै गाबै लेंहरगासिनो बहा गोमानानै दं होननानै नोंथांमोनाथ' इन्ट्र'आव नुखाबाय जानो हागौ जे बिमाया गाबनायखौ ओंखाम जानो खहाबा गावनि असे फिसाजो सासेया जुदि बहाबाफोर गोमानानै थायोब्ला बिनि गावनि असे बिमा आरो बिफामोना न'आवहा थानो बोरै सुखुगोन दे उसुखुदु सानैनो माने गावनि बिमा बिफाया उसुखुदु जाबाय थागोन आरो लोगोसे ओंखाम दै मोजां जानो माने गोसो जायै जागोन थ' नोंथां आंनि आब'आनो जा बिनानावानो जा नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नुसनबायोब्ला नोंथाङा न' फारसे दावबायबो मानो होनना बुङोब्ला नोंनि नोमा नोम्फाया गाबगासिनो नोंनि थाखाय ओंखाम दै मोजां जानो लोंनो सुख सान्ति गैया जागासिनो आरोना नोंनि थाखाय नैबे आरो जुदि लोगोफोर बहाबाफोर जुदि नुबाय बायोब्ला निस्सय थाबैनो कन्टेक्ट खालाम गोमाना थानाया बहुत गोबाव जाबाय आरो माने जेबो आटा पाटा गैया बहा दंहैयो बहा मायो बहाबा थानाय मोनबाथ' जोंनि बड' वेलफेयार एस'सियेसन आदामोननि बिथां ग्रुपआ हमगौमोन नागिरगौमोन बाट दायो माने बिनि जायगाखौनो जेबोखौनो मिथियाखै बेनिखायनो ससियेल मिडियायाव बिमा बिफाया होनांगौ जाहैबाय आरोना स' बेबायदि गोबां जागासिनो आरो लोगोसे बहुतखिनि भिडिअ फैनानै दंफैयो आंनियाव बहुतखिनि भिडिअनि माने फट' फैनानै दंफैयो भिडिअ बानायनो होनाय फैनानै दंफैयो आरोना आं बानायनाय जायाखै स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव आंखौ लोगो मोनफिनगोन होननानै आं आसा खालामो स' बेखौनो बुङो आं बहाबाफोर नुयोब्ला नुबाय बायोब्ला हमनानै दोनबानो जाबाय स' बिदिब्ला लोगोफोर आं नेक्स्ट भिडिअ फैनोसै स' बाय बाय गाइस जय बड'लेण्ड निउस